दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद दुखुनांथाव आपडेटखौ लानानै फैदों। बे आपडेटखौ नोंथांमोना आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खुगानिफ्रायबो खौरां बिजोंनि गेजेरजोंहाय खोनाबाय जानांगौ। बे आपडेटआ जायफोर मोनद' हारिफोरा एसटि दाबिदों बैसोरनि थाखाय मोजां आरो खुसिनि आपडेट जागोन, नाथाय जोंनि बर' हारिनि थाखाय बियो मोनसे दुखुनि आपडेट होननानै आं बेखौ बुंनो सानदों। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होनाय बे मोनसे आपडेटखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै फोरमायनानै होगोन आरो आं नोंथांमोननि सिगाङावहाय फरायनानै दिन्थिगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जों मिथिखागौ 6 सिडिउल काउन्सिलनिफ्राय एनअसि मोनाब्ला स्टेट सरकारा 6 सिडिउल काउन्सिलाव एबा ओनसोलाव खहा जानाय मोनबो खामानिखौनो मावनो हाया। दा बेखौ लानानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना आं नैबे स्क्रिनाव होनानै होगोन। आं नोंथांमोननि सिगाङावहाय फरायथिनानै खोन्थालांनि। नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला आरो बुजिनानै लाबानो जाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों। 6 सिडिउल ओनसोलाव स्टेट सरकारा माबाफोर खामानि मावनो एबा थांखि लानो गोनां जायोब्ला 6 सिडिउल काउन्सिलनिफ्राय एनअसि लानांगौ। काउन्सिल सरकारा एनअसि होआब्ला जायखिजाया आयेनखौ स्टेट सरकारा बाहायनो हाया। बिदिन्थि महरै, आथिखालाव आसाम सरकारा बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय आसामनि मोनद' हारिनो एसटि मोनथाय होनो थाखाय स्टेट केबिनेटआव डिसिसन लानाया कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो दिमा हासाव अट'नमास काउन्सिलाव बाहायजानाय नङा, मानोना बैसोर मोननै 6 सिडिउल काउन्सिला स्टेट सरकारनो एनअसि हराखै। बेनिखायनो बे मोननै काउन्सिला दिनै बे जेंनानिफ्राय उदां जाबाय। दा नोंथांमोना हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बेबादि बाथ्रा बुंनायनिफ्राय मिथिनोबा एसेबाबो हमदांनो हाबाय जानांगौ। दा जों बेनिफ्राय बुजिनो हाबाय बिटिसि सरकारा एनअसि हरनानै बा मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया होननानै एनअसि हरनायखौ दायो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखायै फोरमायनानै होदों। दा बेनिफ्राय दुखुनांथावसिन बर' हारिनि थाखाय आरो माथो थाबावनो। आंनि बेफोरबादि बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना पलिटिकेल एंगेलजों दाला। आं जायखौ नुदों, जायखौ गोरोन्थि नुदों, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होदों। आं जिखुनु जाया पलिटिकेल पार्टिफोरनि लोब्बा लानानै बे भिडिअखौ बानायाखै। जायखौ मेगनजों नुदों, जायखौ खोनागासिनो दङ, आथिखालाव मा सोलिगासिनो दङ, आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजादों। जोंनि एसटिनिनो दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ सरकारानो मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया बा अबजेक्सन गैया होननानै एनअसि हरनायनि थाखायनो दायो आसाम सरकारा केबिनेटआव डिसिसन लानायनि गेजेरजों आरो बेखौ एप्रुभ खालामनानैहाय एसेम्ब्लियावहाय बिल पास खालामनानै बेखौ मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनो हरनायनि बाथ्राखौ सिगाङावनो फोरमायनानै होखाबाय। मानोना बैसोर मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय जोंनि आसामनि रिजनेल पलिटिकेल पार्टि आरो नेशनेल पलिटिकेल पार्टि गासैबो सापर्ट दंजोबखायो आरो जोंनि एसटिनिनो पलिटिकेल पार्टि बिपिएफ पार्टियाबो बैसोर मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय हेफाजाब दंखायो। बेनिखायनो बे बारावहाय बैसोर मोनद' हारिफोरा एसटि मोननांगौनि चान्सआ गोबां बारायनानै फैखाबाय। दा बेनिखायनो एक्जिस्टिं एसटि आरो स्पेसियेलि बर' हारिफोरा जोबोद गिथावना थासारियाव फैनो थांगासिनो दङ। जुदि बैसोर मोनद' हारिया थारैनो एसटि मोनमारोब्ला जों मोनफ्रोमबो बिथिङावनो आवगायनो हानाय नंला। मानोना बैसोर मोनद' हारिया सुबुं अनजिमायाबो थाखानाय एसटिफोरनिख्रुइ गोबां गुन बांसिनखा आरो बैसोर मोनद' हारिया इडुकेसन, फाइनान्सियेल मोनफ्रोमबो थाखोआवनो जौगानायखा। बेनिखायनो बैसोरो थारैनो एसटि मोनमारोब्ला जोंनि थाखानाय एसटिफोरा मोनफ्रोमबो बिथिङावनो फावसायनानै थानो गोनां जागोन। बेनिफ्राय दुखुनांथावसिन आरो माथो थाबावनो। दा जों बेनिखायनो गावजों गाव नांलाय खमलाय एना एनिखौ गारनानै जों बैसोरनि हेंथायै खौसे गसंथानायनि सम फैबाय। ससियेल मिडियानि गेजेराव जों बेखौबा बेखौ बखिलायनायखौ गारनानै बैसोरनि हेंथायै गसंथानांगौ। आंनि फंनैसो बुंनांगौआ बेनोमोन। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। बाय बाय।